बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि लिंहरनाय बायदियै जोंनि हांख्रायनाय बायदियै मिडिया नोंथांमोन नुजाफैनाय गासिबो BMN निउज, बड'लेण्ड बुब्लि, टाइम्स अफ बड'लेण्ड, आर'नाइ रादाब, लोगोसे बड'लेण्ड रादाब, नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोंनि बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिदों। खोब दुखुनांथाव बाथ्रा, नैबे 2025 मायथाइनि जेनोखि बैसागु बोथोर, बे बैसागु बोथोराव जोङो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबायदि मोनसे जोंनि बेंटल दखरानि सिङाव बेबायदि दुखुनांथाव मोनसे एबा मुगैथाव मोनसे जाथाय, बे जाथायखौ जागोन होननानैबो सानाखैमोन आरो जाथावना बेबायदिबो नङामोन। दा अब्लाबो जोंनि दखरानि सिङाव जिबायदि मोनसे जाथाया जाबाय आरो जिबायदि रादाबफोराव ओंखारदों, बै ओंखारनाय लोगो लोगो जोङो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि ओनसोलनिनो सिङाव सोरनि न'खराव जादों होननानै जोङो तदन्त खालामदों, जोङो नागिरदों आरो नागिरनाय बायदियै जोङो न'खर फारसे जोङो मोनहैदों आरो न'खराव थांनानै बाथ्राफोरखौ जोङो सुलाद लादों, मा जादों माब्रैहाय जानाय जोङो खबर लादों। दा बेबायदियै जोङो न'खरनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जाथाया जोबोरैनो लाजिथाव आरो दुखुनांथाव। जाबायदि सानै व्यक्तिनि नाम ओंखारदों, जाकब नार्जारी आरो पारमिनास नार्जारी, जायहा DJP माने दुरान्चल जन परिसंगम जेनिखि सेपारेट स्टेट बिलाइग्रा मोनसे आफादनि आफादगिरि, आरो बेजों लोगोसे जाय जाकब नार्जारी कन्ट्रेक्टर, जोंनि ओनसोलनिनो बिथाङा, जोंनि बेंटल दखरानि सिङाव थानाय रानसिन्द्रि जेनिखि गामि, बै गामिनिनो बे बिथाङा। दा बैसोरबायदि व्यक्ति, थाखायै फैसायै धोन दौलत गोनां बैबायदि व्यक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे माने नेहात माने जुनाद आखुनि जेनिखि खामानि जि मावदों, बेखौ जोङो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने कन्डेम खालामदों आरो जोङो एखेबारे धिक्कार होदों। बेबायदि व्यक्तिफ्रा बेबायदि नेहात माने मुगैथाव मोनसे खामानि मावनायखौ जों माने बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिराद जोङो दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बै जेनिखि सानै व्यक्ति बा सानै गथ'सा, बैसिनि न'आव थांनानै जोङो सुलाद लाहैदों। बै गथ'फ्रा बेसेबां बैसोनि गमामायैनो रादाबाव फोसावनाय बायदि बेयो नंमारगौना नंमारा होननानै जों खबर लाहैदों। दा बे बिथिङाव जोङो मिथिहैदों थांनानै, आरो आं बेक्तिगत हिसाबै नुहैदों जे गथ'आ सासेया दिनैसिमबो 10 बोसोरानो जायाखै। नैबे दानि फैबाय थानाय 24 जेनिखि एप्रिल, बे 24 एप्रिला सफैयोब्लासो बियो 10 बोसोर जागोन। बियो देग्लायसो क्लास 7आव जोंनि बेंटलावनो मोनसे स्कुलाव फरायदों, देग्लायसो एडमिसन लाजेनदों क्लास 7आव। आरो बेजों लोगोसे सासे 13 बोसोरनि बे गथ'आबो दिनैसो 8 थाखोआव एडमिसन लाजेनदों। आरो बै गथ'फोरखौ माने फनजों प्रल'भन खालामनानै, फैसानि प्रल'भन खालामनानै, दा थांनाय 11 थारिख खालि, नैबे दाखालिसो बैसागु बोथोरनि एसे सिगां, बै थारिख खालिसो फनजों थाखा फैसा होगोन, माबा माबि उमुक थुमुक होननानै लेंहरनानै गावनि थाग्रा खथा, बै थाग्रा खथायाव लानानै थांदों। बेबायदि बाथ्राखौ जोङो मिथिबोनो मोनदों न'खराव थांनानै। आरो ओरैबायदिबाव, जाय गथ'फोरखौ लेंहरदों काजलगावसिम लेंहरनानै काजलगावनिफ्राय गावनि गारियाव पिकआप खालामनानै लाना थांनानै गावनि थाग्रा खथाखौ जेन' गथ'फ्रा संदाननानै मोनहैया, बैबायदि मोनसे थासारिया जाहाथे माने जाथों, माने गथ'फ्रा गावसिनि थाग्रा खुलिखौ उननि समाव देखायहैनो दाहाथों, बेबायदि मोनसे कौशल खालामनानै माने गारिखौ बोजों बोजा फिदिं फिदा खालामनानै मोनानि 9थायाव सौहैनाय, बेबायदि मोनसे थासारि खालामनाय, बेबायदि मोनसे जोङो खौरां मोननानै फैदों दिनै। आरो लांनाय लोगो लोगो जेनोखि जिनाहारि, जेनोखि एखेबारे जुनार आखुनि खामानि, बेफोरखौ खामानि मावदों, बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जोङो खोनाबोनो मोनदों। बेजों लोगोसे गाव पारमिनास हिसाबै जिबायदि खामानि मावबाय, बेजों लोगोसे आरोबाव जाकब नार्जारीखौ गावनि खथायाव लायफिनबावनानै, गथ'फोरखौ रुमाव माथेनानै गालांनानै लायफिनबावनानै आरोबाव बेबायदिनो जुनार आखुनि खामानि मावनाय, जिबायदि जिनाहारि खामानि मावनाय, बेफोरखौ खामानि मावदों होननानै जोङो न'खरनिफ्राय मिथिबोनो मोनदों। दा बेबायदि खामानिखौ बिसोरबायदि मानसिफ्रा, थाखायै फैसायै धोन दौलत गोनां मानसिफ्रा इसिबां जघन्य मोनसे कान्ड खालामनाय, बेखौ जोङो मालाबाबो जों गनायनानै लानो हाया। जोङो बर' हारि हिसाबै जों बेबायदि मानसिफोरखौ जोंनो नाङा। बैबायदि व्यक्तिखौ हें खालामनांगौ, फासि होनांगौ। आरो फासिनि जेनिखि सम,
बियो माखासे समनि गेजेरावनो जानांगौ जिहेतु जोंहा भारत संबिधाननि जिनिखि आयेन बै आयेन बायदियै 12 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'फोरखौ सोरबाया जुदि रेप खालामोबा बै रेप खालामग्रा व्यक्ति माबाफोरखौ सुबुंफोरखौ बे लम्पटफोरखौ फासि होनायनि मोनसे जोंहा आयेन दङ बै बायदियै पक्स' आयेननि धारायै फास्ट ट्रेक कर्टआव बिसोरबायदि मानसिफोरखौ लानानै थांनानै बिसोरखौ साजा होनांगौ आरो थाबैनो बिसोरखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामनांगौ जोङो प्रशासनखौ दाबि दैखांदों प्रशासनखौ जोङो नारसिनदों अति माने थाबैनो खम समनि गेजेरावनो बिसिनि जिनिखि मा होननानै बुंगोन बेखौ जिनिखि रायदान होनांगौ माने बिथांमोनखौ जे साजा फोसावनांगौ बियो थाबै जानांगौ आरो जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो बिराद दुखु मोनसिदों मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया जोंनि दख'रानि सिङावनो जादों आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायना लानो हानाय नङा आरो बैबायदि भिक्टिमफोरनि जिनिखि खालामजानाय बै भिक्टिमफोरनो मोनसे नांगौ बायदि सरकारा सहाय होनायजों लोगोसे बिसिनि न'खरखौ नायनांगौ आरो बिसिनि न'खरनो माबा नङा मोनसे खालामनानै होनांगौ जोङो बेखिनिखौ दाबि दैखांदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जाया फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जानो मोना बिनि थाखाय आङो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आङो खावलायगोन जे गथ'फोरनो जेनोखि मबाइल दैहोनाय गथ'फोरनो जेनोखि आखायाव बैसो जायै गथ'फोरनो मबाइल दैहोनायफोरखौ जोङो एभयड खालामनांगौ जोङो पुरा बेबायदि कान्दफोरखौ जाहाथे जानायनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो गथ'फोरनो मबाइल होनायनिफ्राय जोङो गोजान जानांगोन मानो होननानै बुङोब्ला बे गथ'फोरनो मबाइल दैहोनाय लोगो लोगो गथ'फ्रा मा खालामो मा खालामा आरो बै गथ'फोरनो जेनोखि मबाइल दैहोनाय बे मबाइल दैहोनायाव सिम थायो बै सिम कार्डजों मा खालामनो हायो मा खालामनो हाया दिनैनि गथ'फ्रा जेबो बुजिया दिनैनि गथ'फ्रा मबाइलखौ बाहायनो रोंदों होननानै जानला मोनला खालामलाबायनो नागिरो दा बेबायदि बिथिङाव जोङो नुदों मबाइलखौ लानानै गोबां गथ'फ्रा गोदाव सोराव गोबां खामानि मावसन मावब्र खालामो जिफ्राव जोंनाव बार जोंनि बेबायदि एबसु अफिसफ्राव गोबां रोखोमनि कमप्लेन फैबाय थायो जे उमुक रायलायदोंमोन ओरै जादों उमुक रायलायदोंमोन ओरै जादों सोरबाया आंखौ ब्लेकमेल खालामदों सोरबाया आंखौ ओरै खालामदों बैफोरबायदि जाथायाथ' जाबाय थाखायोनोखा आरो बैसो जायै समाव सोरजोंबा थांफानाय बैसो जायै समाव सोरजोंबा नोङो लानानै खारलांजानाय बैसो जायै समावनो माबा माबि गोदाव सोराव जोंनि गेजेराव जेनोखि काहानि बेफोरो जागासिनो दङ दा बेफोरखौ होबथानांगौब्ला जोङो बिमा बिफाफ्रा सांग्रां जानांगोन आरो जोंनि ओनसोलाव थानायजों लोगोसे गुबुन दाब जायगायाव थानाय जोंनि साफ्रोमबो बर' बिमा बिफाखौ आङो खावलायनो लुबैगोन जे गथ'फोरखौ साबधानाव लाखि गथ'फोरखौ गावजों माने बैसो जायै गथ'फोरखौ गावजों लाखिनानै गावजोंनो खामानि मावफानायजों लोगोसे गथ'फोरखौ स्कुलाव थांनायनिफ्राय लानानै बिसिनि गेलेनाय गाननाय जोमनाय बेरायनाय बैफोरखौ कमप्लिटलि नोजोराव लाखिनानै जेन' गावबा गावनि गथ'खौ सेफटियाव लाखियो जों बेखौ खावलायदों दख'रा आफाद हिसाबै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाय बियो जेन' जानो मोना आरो बेबायदि जाथाया पुनर जानो मोनैनि थाखाय बै साला लम्पट बैसोरबायदि व्यक्तिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ आरो बै साजाखौ नुनानै बेबायदि मावनो नाजाग्रा बेबायदि लांसुनिया सुबुंफोरा जेन' गिखांनाय फैयो बे मोनसे जाथायखौ जोंनि गेजेराव पुरा फोजोबनांगौनि थाखाय आं प्रशासनखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा होनो थाखाय आङो खावलायबाय जों मिथिनो मोनदों जे बे आइजो गथ'फोरखौ देहायारि गाग्लोबदों आरो बुथारनोबो नागिरदोंमोन बेखौथ' जोङो न'खरनि जेनोखि गार्जेन बिसोरजों जों सावरायनायनि गेजेरजों जों मिथिबोदों बेवहाय एखे बे बाथ्राया नंगौ सैथो आरो बिमा बिफाया बुंदों जे आंनि गथ'खौ बेबायदि खालामनानै बेबायदि रोखोमनि माने बुथारनो नागिरनाय जेनोखि कौशल बेबायदि बुथारनो नागिरनाय कौशल खालामनायखौ आङो मथै माने बिराद गिखांनाय मोनदों आरो बेबायदि मानसिफोरखौ माने गोरानिफ्राय गोरासिन साजा होनांगौ होननानै न'खरनि जेनोखि गार्जेन बिथांमोनाबो जोंनि सिगाङाव फोरमायदों बेयो 100% बे नंगौ होननानै न'खरनि गार्जेना जोंनो फोरमायदों न'खरनिफ्राय गसर थिसनदों बे नंगौ सैथो न'खरनि गार्जेनानो बे गसरखौ थिसनदों जोंहा रानिखाता जेनोखि थाना बे थानायाव गसरखौ थिसनदों बिनि उनावसो जेनोखि गथ'फोरनि जेनोखि मा होनो स्टेटमेन्ट बेफोरो जादों कमप्लिट स्टेटमेन्टआ जाखांजोबनायनि उनावसो जेनोखि बिथांमोन बै जेनोखि कालप्रिट जाय बिथांमोना लम्पट खामानिखौ मावदों बै बिथांमोनखौ हमनाय जादों माने केसखौ रुजु खालामखांनायनि उनाव बे रेजिस्टार जाखांनायनि उनावसो बिथांमोनखौ नागिरनानै संदाननानै हमनाय जादों जों बेखौ मिथिदों जों मिथिनो मोनदों सुबुंनिफ्राय बे जाथायाव आरो गोबां माने बिथांमोननि सुबुंफोर दंखाबावो बियो नंमारगौब्ला बैसोरनि सायावहाय आयेनारि राहा बिथांमोनाबो लाखानांगोन बेखौथ' जोङो बयबो खौसेयैनो आयेनारि राहा लाखानांगोन जिहेतु नैबे केसजोंनो सोरबा जुदि जरित दंबावोब्ला आरो बेबायदिनो सोरबा जुदि बेबायदि माबायाव सोमोन्दो थाफानाय मानसि दङब्ला बेखौ आङो सरकारनि जेनोखि
बिसबबियाफोर जायफ्रा माने दिनै आयेननि खामानि मावो बा आयेनाव जायफ्रा बिबान लानानै दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जे बेबायदि माने बे केसजों लोगोसे बेबायदियैनो जिफोर सुबुंफोर बेफोराव जुदि सोमोन्दो दङब्ला बेखौ सं दाननायनि गेजेरजों बिसोरखौबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जि साजा होनाय बेखौ खालामनाय जाथारनांगौ आरो जोंबो बेखौ फैबाय थानाय समफ्राव जिफोर बाथ्राफ्रा ओंखारबावगोन बेखौ लानानै जोङो निस्सय खामानि मावनाय जागोन। जों मिथिनायाव सासेया मैया जेलाव थांबाय, पारमिनास नार्जारी जाय बिथाङा जेलाव थांबाय मैया। दिनै सासे जाकब नार्जारी बिनि जेनोखि खामानि दंबावो बे खामानिया जोबखाङोब्ला बेखौबो कर्टनिफ्राय बा लोगो लोगो जेलाव हरनाय जागोन बे खोथाखौ जोङो मिथिनो मोनदों। आरो जोङो फोसावखानानै दोननोसो लुबैदों जे बिथांमोननि जेनोखि आयेनारि राहा लानाय बै आयेनारि राहा लानाया जुदि नांगौबायदि जायाब्ला आरो नांगौबायदि जोङो फिथाइखौ मोननायखौ नुवाब्ला जोङो बेवहाय निस्सय जोङो गोरानिफ्राय गोरासिन माखासे सोमावसारनाय आयेन खामानि बेफोरखौबो लालांनाय जागोन। बेखिनिखौ जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोसावखानानै दोननाय जाबाय।